सिनायोना लोगोफोर बेखौ नामखौथ' खोन्थादो दे बेखौ होनो नास्राय खर' होनो लोरिनाय अबेबा माबानाया बेखौ जायोबा मोजां जायो जाहैदों भिडिअ होगासिनो लोगोफोर नायबानो जाबाय दाउजोंबो जाजायो नास्रायफोरजोंबो जाजायो माबायदि मोनजाखोना मिथिलाय लांला जाफेराखै मोनबाय नै लोगोफोर जोंना खुमब्राजों दाउजों अख्लायबाय खिन्थु जोंना खुमब्राया गोलैबाय बिफाङानो लाखिनो हायासै मोसायो हायाव थबस्र' सैमाया फिसानाव नांथानोसैमोन आरोखि फाग्लासो नैबाहायनो दुखादोंमोन सैमायाबो आयै खुमब्राया थाइसे बोरै लाखिनो हाबावनांगौ दे फागिलर आयौ फाग्ला मालाय थिखांनायलाय नों थिखांलाय आखाइ थोंनो नांगोन बेखौ नैबेनो आयौ थिखां हानांगौखौ हास फागिदो खुमब्रा सिफायदो नैबाय थिखांनो हाबावा खुमब्राया 12 मानसि जाजाखागोन फाग्लासो जागायजेनलायबाय नारेंखल साखिनि बेंगलरनि बा कर्नाटकनि उवालाव होख्लायबाय नै बिदिसो बिसिना बेयावनो माबा माबि देनानै जायो बिसोरो मुदेबो उनो बेयावनो गासिबो बिदिनो जोब जाख्रुबग्रा मोनखायो नै दिनै जाख्रुमसैलाय आरोना लोगोफोर खुमब्राजों दाउ बयलार नै जा गिदिर लाबोखादो आरोना मेजेम बरानो माने खुमब्रायाबो गिदिरथार नालाय ओंखायनो दायो बेखौ सिथारना लागोनसै नै मामिया ओमफ्राय दै गुदुं फुदुंगासिनो नै लोगोफोर लकेल खुमब्रा न'नि दाख्लै गोलैनाया जा गिलिरखा आरोना सायनोसै नायलाय खालारसो दांजोब्बाय नै बहलाबो जा बुरजा मोनदों आरोना बेखौ जाथ'ला गाबोन जानोसै खुमब्रा जानोसै नालाय दिनै माबाखायसो हाबासै बे लंपेन्टआव रोजाना न'नि खुमब्रा लोगोफोर न'नि फास बेनो थाइजेननाय जायाखै जाबायलै जाबाय बैथिं खर'थिं हादोबाव खर'आवसो बा बरियालै जाबायथ' एसे खेबदोंबालाय फोराना दोनगोन अख्लायबाय खिन्थु खुमब्रा हानायनि बाहादुरि जाजोब्बायलै बेबो हादों माथो जे सालाम गानलायदों गोजौआव 15 आगष्टनि गानखाबाय बेहा बोखालाय जाथारनोसै नै मालाय हगारगासिनो दं गाबोन लानो होनबाय नै बोख्लायलायबाय ओरैजाय सुरु गारिखौ सिनदों नै ज'थार बिसोरो साथामबो मुखुबथार खेलायाव गोखैना मा नायनो मामिनालाय बुरजा जाखाना एसे जाखो थोबाय दा संखो
जाखो थांगोन गोदान नै लोगोफोर मा बुस्थुथाय नै बेदर भाजा होनो नागिरदों सिनायोना लोगोफोर बेखौ नामखौथ' खोन्थादो दे बेयो हाथुरासि बेखौ होनो नास्राय खर' होनो दे होनद' नास्राय खर' नास्राय खर' बेखौ जाबा जाहैबाय जरा जरा सानाय आखाइनि जरा सानाय लोरिनाय अबेबा माबानाया बेखौ जायोबा मोजां जायो जाहैदों भिडिअ होगासिनो लोगोफोर नायबानो जाबाय दाउजों जानांगौ दाउजोंबो जाजायो नास्रायफोरजोंबो जाजायो दिनै जानाय नायनोसै आरोना आंबो जाफेराखै गोथाव जायो जेंगाब आराम जानो फारसेथिं बेदर भाजा संसै आरोना माबायदि मोनजाखोना मिथिलाय लांला जाफेराखै मोनबाय नै लोगोफोर जोंना खुमब्राजों दाउजों दुन्दिया खफ'आनो नागिर साखिनांसिगोनलै जानो लुगैबाय आंहा वा नुला खफ'आनो मोदोम हरदो मोदोम गथ'सा आङो साखिनोसै लोगोफोर साखिनोसैलायनै गोथाव एबाराव दाउ भाजाखौ साखिनोसै आरोना बांद्राय जोब्बायमोन नालाय नै लोगोफोर नै बेदराबो मोनबाय जोंना नास्राय खर'जों संनाया माबायदि नायनोसै आरोना दिनै जाफेराखै सुप बायदि लोंनांगौसो आरोना वाव साखिनोसैलाय बिदि हर वाव नै मस्ला बिदि बायदि नुबाय आरोना नै बयबो साखिनायाव दुहुमजोब आरोना लोगोफोर नै दिनै जाफेराखै नालाय बेखौ साखिदो आरोना नायनोसै माबायदि मजा आ गया गाइस लोगोफोर मैया मोनायाव जानायखौ दिन्थिनो हायासै आरोना मानो होनबा मोनाद्रायबायमोन ना ओंखायनो मोजां नुनाय नङा ओंखायनो ओमफ्राय दायो फुंनि जाबाय फुंनिया मैयानि ओंख्रिखौनो जाबाय आरोना मैया बुरजा संदोंमोन नालाय बेदर भाजाया गोथाव जादों आरोना खुमब्रायाबो बेदर भाजाया फार्स्ट टाइम जादों आरोना नास्राय खर' ना मा होनो बेजों
संनो